हाय फ्रेंड्स, आं दिनै जोबोद मोजां मोनसे खौरां लानानै फैदों। मोनसे बिबार ब्लग चेनेलाव ओरैबायदि कम्पिटिशन सोलिगासिनो। बेयाव कम्पिटिशना जागोन फटकनि कालेक्शन जागोन। फटकनि कालेक्शन चेनेल। ओमफ्राय बेयाव नोंसोरो खोनासंनानै लाग्रोदो माबायदि जागोन कम्पिटिशना। आं खोन्थालांनो सानदों नोंसोरनो। ओमफ्राय आङो डिसक्रिप्शनाव होगोन आं लिंकखौ। ओमफ्राय बेयाव जाहैदों सेंग्राबाबो सिख्लाबाबो सेंग्राया गामसा आरो आर'नाइ गांसे लाथारनांगोन। ओमफ्राय सिख्लाया दख'ना आरो आर'नाइ गांसे लाथारनांगोन। ओमफ्राय आरो बे कालार गोनां बे दख'नाया जानाय नङा। ओमफ्राय न'आव दानाय दख'ना जानांगोन। गामसायाबो न'आव दानाय दख'ना जानांगोन। ओमफ्राय बेयाव फट' हरनांगोन। फुल फट' हरनांगोन। हाफ सेल्फि फट'आ जानाय नङा। ओमफ्राय बेयाव 500 थाखा फ्रि रिसार्ज मोनगोन जायनो देरहायो। बेयाव ओरैबायदि जागोन, नोंसोरनि फन नाम्बार हरनांगोन। ओमफ्राय फट' हरनांगोन। ओमफ्राय नोंसिनि फट'खौ साफायनानै बिसोरो ओरैबायदि खालामगोन जे नोंनि फन नाम्बारखौ होगोन। ओमफ्राय नोंसिनियाव जायनो कमेन्ट बांसिन मोनो, जाय फट'खौ कमेन्ट बांसिन मोनो, ओमफ्राय जाय फट'खौ साबसिन कमेन्ट मोनो बेनो देरहागोन। सिख्लायानो जा सेंग्रायानो जा जायखिजाया सानैनि गेजेराव सासेल' देरहागोन आरो। ओमफ्राय बेयो 500 प्राइज मोनगोन। ओमफ्राय बे बिथांनि चेनेला 4K साबस्क्राइबार जाबाय। ओंखायनो बे बिथाङा दिनै बेखौ फ्रि इन्जयनि सायाव बे कम्पिटिशनखौ होदों। बे चेनेलनि नामा जाहैदों बिबार ब्लग चेनेल। नैबे आंनि डिसक्रिप्शन लिंकआव दङ बिनि भिडिअ'आबो ओमफ्राय बिनि चेनेलनि लिंकआबो दङ आंनि डिसक्रिप्शनाव। ओमफ्राय बे कम्पिटिशननि फट' हरनाया मात्र जागोन बे 9 तारिख जुलाइ 9 तारिखसिमल'। ओमफ्राय नोंसोरो हरनोबा थाबैनो हरखादो। आं आसा खालामो गासैबो बिथांमोना बिथांनि बे कम्पिटिशनाव बाहागो लायो। जाहाथे बिथाङा बयखौबो बाहागो लाजानो लुबैदों। ओमफ्राय बयखौबो बाहागो लानानै बर'खौल' गुबुन जाथिखौल' नङा, बयखौबो बाहागो लानानै सोर सासेया साबसिन थाङो बिथाङा मोनसे सायख'गोन, बे अनार जागोन। ओमफ्राय बे 500 प्राइजखौबो बिथाङानो मोननो हागोन। ओमफ्राय बिथाङा गावनि बे चेनेल भिडिअ'आव लिंकआव गावनि नाम्बारबो होदों। ओमफ्राय बिथाङा माबाफोर मोनसे गावनि जायनो हाइस्ट थाङो बिथाङा होनो हागौ। बिथाङा सासे आइजोसो, सिख्ला मानसि। बिथाङा डान्स भिडिअ बायदिसिना खालामबाय थायो। बिदिनो मोजां बिदिनो डान्स खालामो। आंनि लिंकआव दङ। बिथांनि भिडिअखौ नोंसोर नायदो आरो बिथांनि बे कम्पिटिशनाव बाहागो लादो। जुलाइनि 9 तारिखसिम आंनि साबस्क्राइबार नोंसोरखौ आं आसा खालामो बाहागो लागोन होननानै। ओमफ्राय आंनि भिडिअ नायगिरिफोर नोंसोरबो बाहागो लादो। ओमफ्राय आरो नोंसोरो आंनि भिडिअखौ शेयार खालामना हो, जाहाथे बिथांनि बे कम्पिटिशन होनायाव बयबो बाहागो लानो हायो। भिडिअखौ हानायमानि शेयार खालामना हो। बिथाङा गोसो खुसि होदों बेखौ 4K साबस्क्राइबार जानायनि थाखाय। बिथांनि बे कम्पिटिशनाव बयबो बाहागो लादो, जोंनि बर'फोर। ओमफ्राय आंनि चेनेलखौ जाय साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना हो। ओमफ्राय आरो बेल आइकनखौ थुनानै हो। ओमफ्राय जाहाथे आंनि भिडिअ हगारबा सिगां मोनो। ओमफ्राय दिनै बेखौ इम्परटेन्ट खोथाखौ खोन्थाबाय आरो आं बिदिनो आपडेट भिडिअ होबाय थागोन। नोंसोर बिथांमोना नेनानै थाबाय था। आरो गोबां मोजां भिडिअ फैगोन साननैसोनि उनाव। आंना साबस्क्राइबार आंनि चेनेला दासो गोदान नालाय, ओंखायनो आं दिनै बारा मोजां भिडिअ बानायनो हायाखै। बहुद प्रब्लेमाव दङ। नोंसोरो एसे हेल्प खालामदो। ओमफ्राय बिथांनि बे आंनि डिसक्रिप्शन लिंकआव होनाय दंना बिथांनि चेनेला, बेखौ नोंसोरो थांनानै फल' खालामदो, चेनेल भिडिअखौ नायदो। ओमफ्राय बिथांनि फन नाम्बार दं। ओमफ्राय नोंसोरो फट'फोरखौ हरदो। नोंसोरो कम्पिटिशनखौ जाय साबसिन बेनो मोनगोन। जाय साबसिनजोंल' खोथा गैया, नोंसोरो साबसिन मोननांगोन, होमबासो नोंसोरो देरहानो हागोन। स' गाइस एसेनोसै। होमबा रिकुवेस्ट खालामो आं नोंसोरखौ जाहाथे बाहागो लागोन होननानै।